2024 मायथाइनि HSLC आरो HS जोबथा आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायदों खेरखामुरि बिथराइ स्पर्ट्स क्लाब काम लाइब्रेरिया। क'क्राझार जिल्ला बावखुंग्रि BTC बियाबनि सिङाव थानाय उजानफारा आरो गेन्द्राबिल मोननै BCDCनि बालुकजरा, उजानफारा, रानिगुलि, मथुफारा, फाटगिरिफारा आरो हिराफारा गासै गं 6 गामिफोरनि सोद्रोमाफोरजों दाफुंजानाय खेरखामुरि बिथराइ स्पर्ट्स क्लाब काम लाइब्रेरिनि बेन्दोंआव गोग्लैनाय मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानाय सा 16 आरो हायर सेकेन्डारिनि जोबथा आनजादाव उथ्रिसार जानो हानाय सा 18 गासै सा 34 फरायसाफोरखौ दिनै उजानफारा BCDCनि मावखुलियाव मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों बरायो आरो बे बरायनाय हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो क'क्राझार रड डिभिजन BWDनि एग्जिकिउटिभ इन्जिनियार अजित कुमार नार्जारी, BTCनि आन्डार सेक्रेटारि सान्थु कुमार बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे फरायसाफोरनि बिमा-बिफा, ओनसोलनि दैदेनगिरि आरो क्लाबनि सोद्रोमाफोरा बाहागो लायो। खेरखामुरि बिथराइ स्पर्ट्स क्लाब काम लाइब्रेरिया बिथराइ स्पर्ट्स क्लाब काम लाइब्रेरिनि सिङाव थानाय गासै गामिफोरनि जायफोर फरायसाफोरा देग्लायहाय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिखौ पास जानो हादों, बे पास जानो हानाय गासै फरायसाफोरखौ जोङो थुलुंगाखां होनायनि मोनसे थांखिजों जों मोनसे बरायनाय हाबाफारि लादों। जोङो देग्लायहाय जोंनि बिथराइ स्पर्ट्स क्लाब काम लाइब्रेरिनि सिङाव थानाय गामिफोरनिफ्राय जों गासै 34 मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि पास जानाय जोङो मोननो हादों। बिनि गेजेराव माखासे फार्स्ट डिभिजन दं, सेकेन्ड डिभिजन दं, थार्ड डिभिजनबो दङ। बे हिसाबै जोङो देग्लायहाय जोङो बांसिन बा साबसिन जोङो रिजाल्टखौ मोननो हादों हिसाबै जोङो गोजोननाय मोनदों आरो जे बिथांमोनहाबो सासे इयुनाव बे ओनसोलनिफ्राय सासे जाफुंसार सुबुं जानो हायो, जों बेखौ थुलुंगा होनायजों दिनै बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। सिगां समफ्राव बेफोरबायदि लाबोदोंमोन? जोङो सिगां समाव जोङो गुबुन गुबुन हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जों लानाय जादोंमोन। जेरै जोङो बैसागु फोरबो खुङोमोन, बैसागु फोरबोनि गेजेरजों जोङो बिसोरखौ बरायनाय लायोमोन। जोङो देग्लायनिफ्राय जोङो जुनियायै एक्सट्रायै आलादायै जोङो बरायनाय हाबाफारिखौ लाजेननाय जाबाय आरो जोङो थांखि लादों जोङो फैबाय थानाय बोसोराव बा इयुन समाव जोङो बे हाबाफारिखौ जों कन्टिनिउ खालामगोन। बिथराइ क्लाबखौ गंबेसे गामिखौ लानानै दाफुंनाय जायो? जोङो बिथराइ क्लाबखौ गासै मोनद' गामि लानानै जोङो दाफुंनाय जादों। बे गामियाव दङ जोङो भालुकजरा, रानिगुलि, उजानफारा, मथुफारा, फाटगिरिफारा आरो हिराफारा। बे गासै मोनद' गामिखौ लानानै जोङो बे बिथराइ स्पर्ट्स क्लाब काम लाइब्रेरिखौ दानाय जादों आरो बिनि दानायनि उद्देশ্যआ बेनो, जोङो बे ओनसोलाव जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो थुलुंगा होनो आरो जोंनि फरायसा बिथांमोनखौ जोङो थुलुंगा होनो थाखाय जोङो मा एक्टिभिटिस खालामनो हायो बिनि नोजोरजों जों बे बिथराइ स्पर्ट्स क्लाब काम लाइब्रेरिखौ दानाय जादों आरो जोङो हानायखिनि बेखिनि हाबाफारिखौ जोङो मावगासिनो दङ। आथिखालाव नोंथांमोननि नैबे ओनसोलावहाय सोलोंथाइनि बिथिङाव माबायदि फरायसालिनि बा फोरोंगिरिनि जेंना दंना गैया? फरायसालिफोराव जोङो नुदों जेंनाफोर दङ। जोंनि फरायसालिफोराव जों माखासे जोंनि इनफ्रास्ट्राकचार बियो बारा डेभेलप जायाखै। बेयो एसे जोङो बेखौ डेभेलप खालामनांगौनि बाथ्रा दङ आरो जोंनि गामियारि ओनसोल हिसाबै जोंनि फोरोंगिरिफोरखौ जों मोजाङै बिथांमोनखौ जोङो नोजोर होनांगौनि खोथा दं, जों बेखौ मोनदांदों। बेखायनो जोङो ओनसोल हिसाबै जोङो मोनसे सोलोंथाइ बिथिंखौ जोङो दावगाहोनो जे मोनसे नोजोर जों बेखौ जों सानबाय थादों। ओंखायनो जोंनि इयुन जोलै फरायसा फरायसुलि बिथांमोना मोजां फरायसा जानो थाखाय, मोजां फरायनो सुबिदा मोननो थाखाय जों माखासे जे फरायसालियाव जे सुबिदाफोर थानांगौ बे सुबिदाफोरा थानांगोन। बेखायनो जोङो थांनाय बोसोरनिफ्राय जोङो बे ओनसोलाव जों माखासे स्कुलफोरखौ जों रिपेयारिं खालामनो मोननाय जों बेखौ मोनदों। बे हिसाबै आरो जों आसा खालामबावदों आरो बिनिफ्राय साबसिनै बांसिन जोंनि फरायसाफोरनि सुबिदा
नि थाखाय जोंनि स्कुल बिल्डिं बा इनफ्रास्ट्राक्चारफ्रा साबसिनै हामसिनै डेभेलप जाबावो बेखौ जोङो आसा खालामदों आरो जोंनि जाहाथे जोंनि फोरोंगिरिफोरखौ मोजाङै फोरोंनो गाइड होनो थाखाय जाहाथे जोंनि गोजौनि जायफोर अफिसार बा हायार अथ'रिटिफ्रा बेफोरखौ नोजोर खालामो इन्सपेक्सन खालामो आं बेखौ लुबैदों मानो मालाबा जोङो खोनायो जोंनि टाइम मथे स्कुला क्लास जाया जोंनि फोरोंगिरिफ्रा लेट फैयो जोंनि गार्जेनफोरा जों गोबां अभियोग मोनदों बिनिफ्राय जाहाथे जोंनि टिचारफ्रा जोंनि फरायसाफोरनि इन्टारेस्टआव फांक्चुएल जायो जों बेखौ लुबैदों जाहाथे आरो बे फांक्चुएल जानो थाखाय दा जोंनि हायार अथ'रिटिफ्रा जे जोंनि एलपि स्कुल एमइ स्कुल हाई स्कुलफोरखौ जे मोनसे अफिसियेल मोनसे नर्म्स हिसाबै बा अफिसियेल गाइड हिसाबै मोजां इन्सपेक्सन खालामनानै जाहाथे मोजां स्कुलफोरखौ खालामलांनो हायो बेबायदि मोनसे बेब'स्थाखौ खालामजानायखौ जों लुबैदों आं बेखिनिखौ आङो दिनै मिडियानि गेजेरजों बेखौ फोरमायबाय। गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय आइ-आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा। लोगोसे 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन। 12 एबा HS नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ-आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेक्निशियान, ICU टेक्निशियान, रेडियोल'जि टेक्निशियान। बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ-आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।